सोरबा साख्रि नागिरनो फैलायबाय खोमा। हे मा बुंदों नों मेडामखौनो खोनाबा जारला जागोन। मा मेडाम? औ जोंनि अफिसनि मेडामा बेनो मानसियाखौ सों। अ मेडामा सफैबायानो माथो। मिस्टार बर'सायालाय? दहायनिफ्रायनो नेना दंगासिनो सारा। दे अब्ला जों सफैबाय होननानै खिन्थाहैदो। जागोन दे मेडाम। माथो मोनफैबायानो? ओं फैनायाव एसे लेट जाबाय जोङो। दे जेबो नङा। मिस्टार नार्जारी खबरा गासैबो मोजां ना? मेडाम बिदिनोसै मेडाम। मोजां दे बिदिबालाय। आरो मोजाङानो जाखानांगौ। आंखौथ' बावाखैना मिस्टार नार्जारी? बावाखै मेडाम। मेडामा माला जइन जाफैफिनगोन? मिस्टार नार्जारी आं दानो जइन जाफैथ'वा। नाथाय आंनि हासबेन्डआ जइन जाफैसिगोन आंनि जायगायाव थाबैनो। बेथ' जोबोद गोजोनथाव खौरां मेडाम। ओं बिदिनो होनजासै। मेडामालाय फैफिनला नामा? आंबो फैगोन नाथाय दानो नङा, एसे उनाव। दे जागोन मेडाम। आरो आंथ' गासैबो खामानिफोरखौनो बर'सा आरो नोंथांनि आखायाव गथायना होजोब्बाय। मोजाङै सोलिगासिनो ना गासैबो? औ मेडाम। नै आबा हामाखौथो रागा जोंलायबाय थानांगौ जाखो आबा? आं जेबोखौनो खालामखायाखैना आयै। देहाय आबा खालामाखैबाबो हा बिहामजोआ रागा जोंबाय नालाय हा सोरबा सासे सिं जाना थादो आरोहाय। हा बेफोरबायदि सानैबो बेबो रागा जोंनाय बेबो रागा जोंनायबालाय हा बोरैथो जानांगौ जाखो? बेफोरबायदि एसे एनैयालाय हा जाखायोना आबा। नंखाय फिसा खोथाखौनो रागा जोंना न'आव थांबाय। दे आबा जेबो नंला दे। मोजाङै बुजायना लायफिनदो आरोहाय आबा। हा नोंहा मालाय हा सोरजोंथो रायलायलाबायनांगौ जाखोसै? नोंसोर साननाय बायदि जेबोआनो नङा आयै। दे आबा जेयानो जा लायदो थां बिहामजोखौ थां। बारा बेफोरबायदि रागा जोंलायबाय थानो हामा आबा। दे। आयै आयौ बिहामजो मा बेफोरलाय? लाय लाबो आया मा मा लाबोदों? ओं आयै दाउ अमा बोरमा लाबोदों आङो। फिनो लाबोबाय आङो आयै। नैबे अमा मानैया जिरिनि मासे आरो जाफुंनि मासे। आखायाव रां थानायावनो बायनानै लाखाजोब्बाय आङो आयै। नांगौनि समाव बेफोरनो मदद खालामगोन ना जोंखौ? नंनायालाय नंगौ बिहामजो, लानो हाबालाय मोजाङानो जायो। ओं आयै। बोरमायाबो गांसोआबोथ' मेरलायानोखाना आयै। बारियावबो आरो दुब्लियावबो दंखायो। बेखायनो आङो लाबोबाय बोरमाखौबो लाखानोसै होनना। आं खाहैगोनलै आयै बोरमाखौ। दे आबा खाहैबानो जाबाय नोंसिनि आफाजों। आरो दाउआबोथ' आदारानो मेरला नालाय आयै। दे बिदिबालाय। दाउदै मोनजाबाय थासिगोन माथो आयै। आरो एम्फौबो लागोन आङो आयै। दे बिदिबालाय। ओं आयै आरो दिनैनिफ्राय आङो दाउबो एसे गोदानानै फानहैगोन। आयौ हा नों हागोन जानो बिहामजो? मानो हाया जानो आयै, हागोन दे। दाउबो गोदाना फानगोन आङो। बिदिनो एसे एसेनो गासैखौबो खालामलांजोबगोन दे आयै। आयै उनाव आंखौ जिबो दानो फोरों दे। जिबो दागोन आङो। दे बिहामजो। नुबाय दा दाननासो हरबावगोन आरो बेयो। मासे अख्रालाय मानसियालाय। न'आव दा थांखाबाय आं थांबावो। मा जाबावगोनलै बे सासेजों?
องนี้ฉันก็กำลังพลายบดึงฉัน Abo, finally nandito na. Jennifer ka naman ba? Ari. Ang bisam ko na, bisi bang magabaw ni pininandong hanabo? I miss you, Agi. Miss you too, Abo. May naabot hansi. Sana. Ano na, ay man na bakinta na ni Hotabay. Nanto, nigas na biya aya. Bisi bang magabaw ni Unaw. Ginisatan naman si Kinangnuo. Abo, iba ni Pedro ko sanang la. Anto nang sinisiklay pa daw na. Ang Agi. Abo, ang nini tatay specially. Party ball kaganda. Ang ni, kasi balaga fay ko naling husap kabay. Abo, ang gini sa berksi. Agi, nahotangan si Tutu. Ang ayaw paman ko na nilugi turbay. Ang Abo, Tutu. Abo nang ba, daw pan na sinay ba ni Faye? Natay, pan na sa hanaya? Di Abo, masangan sa hindi. Masang sabato, sabi ane. Gasi ko ba, nasanay ni si, masaye. Di Abo. Mata, dini kasi ba pila na mabay niya? Dapat yan di Abo, sinda sana nga. Ang nangko, bidi hayasan ang dingman li Abo. Mana hayasan ide. Nasa iba to, kasi ko ba hayina? Ang Abo. Này, Bipa, nuo thắp thang nang sigan hai. De. Ramirania harsing nuo. Ayu, hasani phone pe ke sei. Này, Bipa, Ramirania phone hor be ane. De, humna rale udare. Rani. Abo imi pe dang. Ma, imi ai pe dang. Hazawi si ba nama? Nga, asa sing Abo sing lo. De Rani de जोंबो थांगासिनो नै लामायाव दङ. दे थाथ' नोंसोरो जों मोनहैखासिगोनानो. दे होमबा. नै बिफा, एमिया फैदोंनो नोंसौलाजों. जोंबो मोनहैखासिगोनानो. हा, बेदरखौनो लांफाखानोसै नामा बै लामायाव? बेदर फाननाय नुहुरदों माथो, हनै. लानोबालाय लाखाबानो जाबाय. औहाय, लाखालांसैबो, फिसाजोबो फैखादों ओरैनो. नै रानि. आं एसे बेदर लांनोमोनहाय. देनै रानि, लकेल दाउखौनो मासे एसे नायना हरसाय. र'. माबाहाय दिनै जोंहा आलासि फैदों, फिसाजो फैदों आरो. ओमफ्राय मादै, गोदाखाना हरनो ना मानो? जुरि आइ आयु, आइ सना, मा बेफोरलाय? नों दाउसो गोदानानै फानो? मानो आइ? लाखांबायना लाखांखै, बिमा? गैलाहाय, हा, मा नुनांगौ मा नुखो आंलाय? आइ, बेदरा? आब', बियो नोंसिनि आइमोन नामा? आं मिथिगौ आइ, नों दुखु मोनलांबाय. नै आइ सना, हा, माथो जालायखो? आं नांलायनानैसो फैदों आयै. आयु, हा सोरजोंसै? नोंजामादै मोजांजों आरो. मा होनखो आइ सना? आयै. नै आइ, हा माथो जालायखो? मा जानो आरो? नोंजामादै मोजांनावनो सोंनो हाया नोङो? आयु, हा माथो जालायखो? गुबैयालाय फैगोना फैया आब'? आं मिथिया जेबो. फैबाबो अरजाया, फैयाबाबो अरजाया. नै आइ, बारा रागा जोंनो हामा बेफोरबायदि. आरो नोंजामादै मोजाङा लाइन मारिलायबावदोंसो आयै.
मा होनखोहाय आयो हामा खोनाखो आंलाय जावैसोखौलाय गमिया बिदि नङाथ' आब' न'निखायसो माखौबा नोंलाय बेयाव मानोथो फैबावनाय ओरैनो फैबाय आरोलै दसे थानानै न'आव थांसै दे दे अके नोंसोर बेयाव मा खालामदों फैलायबाय नामा मेगनासो नुवाखै ना नुनानैबो खाना जादों नङा नङा जेरि नों आंखौ गोरोन्थिसो बुजिलायबाय मानोथो फैलायखो बेयावलाय आं नोंसोरखौ नुहुरनायखायसो फैदोंमोन दा नुबायना थांदो लामाया बैथिं आं थांगोन माबोरै दङ सोमखोर मोजाङैनो दङ बियो नाव गेट आउट खोमायासो खम खोनायो ना मायो खोनादों सुरि बास आं नोंसोरखौसो ओरैनो